नोङो दा बैयाव ओरै जायोबा ना दे ओरै जादे गाबना दे ओमफ्राय नै जों खेला गेलेनो सुरु जाबाय नै गामिनि गथ'फ्रा फैबाय दा एसे खेलाखौ होनोसै नोंथांमोना नायलांदो स्टार्ट जासिगोन खेलाया नै मोजां गेलेदे ओमफ्राय जुदि नोंनि नाम्बारा मिलायोबा जेरावखि मिलाया आरो 0 जायोबा नोङो दुखु मोननो नाङा सोरबा सासेया मोजां मोनदोंबा सोरबा सासेया गाज्रि मोजां साबसिनखौ मोनदोंबाबो नोङो जेबो दुखु मोननो नाङा 0बो दङ ओमफ्राय मोननोबो हागौ आरो ओमफ्राय नोंनि खाफालाव जा मोनगोन बेखौनो मोनगोन आरो ओमफ्राय दुखु जानो नाङा हो मोनगोन बयबो गासिबो नाम्बार दं ओमफ्राय टेनसन जानाङा दे बोखारदो दे मा सानदों गोसोआव खय नाम्बार हो खय नाम्बार 5 नाम्बार दे नागिरदो 5 नाम्बारा बो दं नैबेहाय मा मोनखो मा मोनदों बायदि सानदों नों दे बुंग्रोलाय सानाखै 5 नाम्बार ना 5 नाम्बारथ' ना गोसोआव जेबो दुखु जानाय नङाथ' फंबाय गाबनाङा दे दा गाबखालै सयथिबो दा दे 5 नाम्बाराव नालाय खेमसे लाबोलाय हासुआ हरनांगौ गाबनाङा दे र' दे दा नोंनि भाग्यनि खोथा जाहैबाय 5 नाम्बाराव मा बुस्थुआ दङ दे फंबाय बै 5 नाम्बारखौ हरदो गावनि भाग्यसै बियो मा बुस्थु देलाय मा बुस्थु नायलाय फंबाय मा बुस्थु एबार सासे फंबाया दे माखौ दा नोंहा मा भाग्यआव मा दं दे 3 नाम्बार दा 3 नाम्बार ना दे दागाब दे दागाब नोंसिनि थाखायबो स्पेसियेल दङ गाबनो नाङा स्पेसियेल दं दे जाय जेनदों बिनि थाखायबो स्पेसियेल दङ 6 नाम्बार नोंसिनि भाग्य खोथा जाहैजोब्बाय ना दे मा दं नायलाय ललिपप ना मा नायग्रो दे र' मा बुस्थु दं बेहाय भाग्यनि खोथा दे दागाब नै बिसोरलाय 7 नाम्बार ना बे 7 नाम्बार दे नोंनिबा भाग्यआव मा दं हो मिथिला गाबनाङा दे थेंक इउ होनदो मा नाम्बार दे 1 ना मा मोनगोन बायदि मोनखो जेबो मोना बायदि मोनदों गाबनाङा दे नोंनि भाग्यनि खोथा जाहैबाय दे हरदो 1 नाम्बार दे जाबाय दे एबार नोंहा फंबाया जोंना मा मोनखोथाय 4 नाम्बार मा टेनसना मा जादों नोंहालाय अन्थाइ मोनगोन ना माबा मोनगोन सानदों बेनोथ' ना सिन्था जादों ना गाबनाङा दे सिन्था जानाङा दे हरदो 4 नाम्बार फंबाया ललिपप मोनबाय जानांगौलै एबार फंबाय सासेया 2 नाम्बार दे मा मोनगोन बायदि नोंनिबा नोंसोरो मोनबाय माबाय ना खोन्थाहरनाङाब्रा उननिफ्राय जेबो खोन्थाहरनाङा दे मा मोनगोन मिन्थिथ'वाखै ने दे खानानै हरदो खाफाला मोजांथ' फंबायना दे नोंनि एबार मा मोनगोन दे खाफाल मोजां ना गाज्रि 0 दे गुड वाव नाइस बरिया खाफाला बेनानो साबसिन जानानै दं माथो बेनाना जुस
ओमफ्राय दानिया जोब्बाय खेलाया मोनसे दंबावोमोन ओमफ्राय बिसोरो लेखाखौ नै बिसिनानै आन्दायजोब्बाय दे ओमफ्राय 0 मोननायफ्रा फैफिनलाय जिर'आ मोननाया खांख्रिखला मोननाया बिसोरनो हरफिनदा मेथाइया सानै ना साथाममोनलाय खांख्रिखला मोननाया नोंबोमोन नामा अन्थाइ मोनदों लेखा बिलाइ मोनदों हरफिनदो दे खांख्रिखला मोननायजों अन्थाइ मोननाय लेखा बिलाइ मोननाय फोरनो बैखौ जादो बैयो मोनसे आग्लायनाया जादो बै लोगोफ्रा मोनजायासै नामा बिस्कुटखौ मोनसे हरदो जाथोंसै बैसोरो मेथाइ जानोमोन गेजेराव मोनसे बिस्कुट हरदो नङाबा मोनसे जाथोंसै